खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान दसा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बर'बावबाय सय माजे जे फरवार्डनाय महरनाय सनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फरायजोबबाय चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनो चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना देहाया एसेबो सुख गैया थेवबाबो नोंथांमोनखौ इन्ट्र' मारना लानो हाबाय आरोना मा जादों माव आपेल जादों मैया बिमा फिसा बाजाराव थांनाया लाबोदोंमोन नालाय बेखौनो आपेलखौ जाबाय थादों आरोना फुंनिफ्रायनो जेबो गैया मिन्थिया मा जादों आरोना माबा मोनसे फांफुं जानानै जादोंबाथ' बुंजागौमोन खिन्थु फांफुंबो जेबो बुस्थु जायाखै खालि बे गाइखेर दाखा लाबोनाया दैहि लाबोदोंमोन ना आङो देखायदोंमोन बाजाराव थांनाया बेखौ बेलासियाव मुरिजों लगायनानै जादोंमोन आरो खालि बेल' ओमफ्राय बिनिफ्राय मोनथिया ओमफ्राय नै दिनै फुङाव अखानायै एकदम सिखारनाय लोगो लोगो गोलोमफ्रुजोब्बाय आं माने नङाबा अखा जुब जुब हादों थान्दासो आरोना एकदम गोलोमफ्रुजोबदां मा जादों मिन्थिया आरोना बेखौ सादों फिसालाया होनबाय मा सादों मामि उदै सादों माबा सादों होनबाय जेबो सायाखै खिन्थु मा जादों ओरैबादि गाज्रि फिल जादोंमोन आरोना ओमफ्राय गोलोमफ्रुजोबनाय मा होननांगौथाय बेफोरखौबो मा खारनाव जायोथाय सम समनो बे गोलोमफ्रुनायखौ लानानैनो आं फिसालानो टिफिन बानायनानै पास्ता बानायनानै एवनानै हरबाय आङो ओमफ्राय मानसियाथ' गोलोमनाय थोर थोर मावलायबाय आखाइया पास्तायासो स' थांनानै नै अभार जालायबाय आरोना फिसालाया जासे जानानै लांनानै नै इसिबां बासिबावबाय ओमफ्राय आं जाथ'ला आरोना जानो हानाय नङा बे बुस्थुखौहाय ओमफ्राय नैबेबो बारा इन्ट्रेस्ट गैया पास्तायावहाय थ' बेबायदि थांबाय आंनि फुंनि हालोदा दा मा थुमनो हायो खिखांबाय दुगैखांबाय नालाय उदैया जा खालि जा उखैबाय बारना ओमफ्राय फ्र' फ्र' गोलोमनाया एसे मोजां मोनलांबाय लासैनो फुङाव दै गिलासेल' लोंदोंमोन दसे उनाव ओमफ्राय स' गजोब्बाय आरोना माने गोबादों आङो ओमफ्राय बिनिफ्राय एसे मोजां मोननानै नै दुगैबाय दाबो ओरै गंबाथाय हांग्रि मोरदा मोरदै मोनजोबो आरोना गसंनो हाया खर'खौ जेरै थेरै लोब्बाय आं थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै दसे नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो आंनि देहानि हालोदखौ नोंथांमोनजों एसे फोरमायबाय आरोना गाज्रि मोननाङा बेखौलाय जोंलाय मानो नांगौ होननानैहाय ओमफ्राय दा जुदि मोजां मोनथाराब्लाथ' थांनांगोनलाय आरो डक्टरनाव नङाबाथ' उफाय गैया ओमफ्राय सानदोंमोन आङो गाइखेर एसे थानायखाय बेजोंनो नैबे अट्स एसे गोदि थानायखौ जानोसै होननानैहाय ओमफ्राय आं आरोना बिदि हालखा जानोसै सानदोंमोन नाथाय गावहासो गाइखेरखौ लुगैलायबाय नै गोदिल'थारमोन नङाबा दहाय फुङावबो हरलिक्सजों लोंखांबाय गावहा मा आं जानोसै दे गाइखेरखौ दे नों जा दे आं दा माइ लाबोबा जाहांबाय गावहानो बेयाव चेकिं खालामबाय खोबनानै दोननाय नुदों नालाय बेलाय एसे दङथ' होननानै दे नोंनो होनोसै आं दे नोंखौनो फुजिनोसै आङो बिमा फिसा गाइखेर गोदि सेलायबाय थानायाव थिग थाक नै लानानै फैबाय गाइखेरा जाबाय सेलायनो दरखार गैला आरोना एसे एवनानै जानोसै आङो पास्ताखौनो दाबो जाबाय ओंखामजों जाबाय मा ओंखाम दोननानै जायासै ना मोजां हमथा गोलैगोन दे मा खुरै गोजान जादों दे जा फिथाइया दङ नालाय आरो माथो बिमायाबो खावसे लाबाय नै हाफ्लेनानै लगायनानै जानोसै आं बेखौ दा गाव बिबाथाय लेमना होनोसैलाय गोदै गैयाबाथाय जानो हायाहाय आंबो अट्सखौ सिनि होआखै नालाय एसे हानि होगोन आं र' एसे गुसु जाबावथों मोजाङैहाय गैया सनाफोर नै बे एसे लानायखौनो एसे जानो हायासै आरोना सोबाबो हाबला माने बोरैबा मोनथारदों दे मानसिया एसे बारबा गाबनोबो ओंखारलायलाङो आंना ओमफ्राय आरो पार्सेल सफैबावगौ आंना सनाफोर र' पिकआप खालामनो आङो जोंनाबा मा हालोद जायो सिगाङाव सफैनाय बायदि बेबो गन्दगलबाथाय बेखौबो हरफिनबावगोन आङो ओमफ्राय दिनै पिकआप खालामनो लागा मोनसेया दा माला लांफैयो मैया मोनायावनो फुरा रिटार्न खालामखाबाय आङो जाबाय दे लांफिनबाय एबारना सफैनायखौ चेक खालामस्रांसै आङो दा हरफिननायाथ' फैसाया दा गावसोर अफिसाव एन्ट्रि खालामबानो बेलासिहालागैनो हाबगोन होनदों आरोना हाबथोंसै हाबनाया हाबो आगोलाव रिटार्न खालामनाया मोजाङैनो हाबफिनदों मालाबा बिदिनो सानसेसो लेट जायो आरोना न' टेनसन एबारना पियर सुटि जाबा हामगौहाय नैबे फिसा बुस्थु दं आरोना र' मोजां बिसियाबा जारला जायोहाय हरफिननांगौनि खोथा दं नालाय
सबसे सिगाङावनो फिसा पार्सेलखौ खेवग्रोनोसै आरोना आङो नै लाफारिखौ बिहरदों आरोना आङो एकदम जाथारलाना आंना बेबायदि माबा लाग्राया मबाइल लाग्राया बेबो बेस्रा जाया मालाय मा जानो एकदम फट' गोबाव लाजाबाय बोसोरनैयानो जानोसै बै खनसेनि बैसागुआव बायनायानोमोन आरोना थ' बेजों रिप्लेस खालामनो सम सम बेखौ बिहरदों आरोना आङो बे मोजां बेखौ रिटार्ननिखौनो खोथा गैया मोजां मबाइल आरो फैसा एसे लाजायो आरो जेबो लाजाया नाङाबो जेब्लायबो दं दांखौ लाथिंबाय थानो बोरैबा मोनोना बे स्कुलफ्राव थांबा बाजारफ्राव थांब्रबबा र' नेक्स्टखौ खुलिनोसैलाय जेराव प्लास्टिक बोखारनांगौ बेयावसो सिथाबना हरखायो नै ओंखायनो नैबे साइडजोंसो खेवो आङो बेखौथ' नांगौना बिसोरनो बे लेबेलखौ बोखारबाथाय जालायलायाना कुर्ता सनाफोर कुर्ता आरोना एबारना ओरै हासिनाय सेन गोनां कुर्ताखौ बिहरासै आङो फिसाजोआबो देरखाबाय नालाय नुवाखै नाइटिफोराबो सेस माबा सेन गोनां गोजा साइडआव बिमा बुरै जाहैबायमोन नालाय बे कटन सनाफोर र' बेखौ दोनथ'गोन ओमफ्राय दंबावो सिन्था गैया नैबेखौबो दांनायाव नै सुथि मोनदांदों माथो दा बेखेवबासो मा रोखोमनि जायो फैबायहाय गोजाननिफ्राय नुहुरसिगोनसो नामा आंखौलाय बेहाय दङ कुर्ता गांसे लंपेन्ट गांसे ओमफ्राय फास्रा गांसे ओमफ्राय कुर्ता गांसेबाव आरोना कुर्ताया गांनै दं आरो बेहाय एकदम पियर सुथि नङा बियो खिन्थु मैयानिफ्राय साबसिन आरोना आयौ फास माइलनिफ्राय नुहुरबा गैलाहाय मानसि गोसोमजों गुफुरजों गाननो नायबावबायमोनहाय आङो सनाफोर पेकेटाव दांनायाव सुथि मोन्दोंमोन आरोना बे पियर कटन नङा आरोना बेखौबो हागोन ना हालाथाय आं बाबायसो आरोना हरफिननोसो लुगैबाय आङो गस्लाखौलाय बांद्राय गाज्रि मोनाखैमोन एसे मोजां मोनबायमोन बिदि फास्राबो दंलायलायोमोन कुर्ता गांनै माने ओमफ्राय माबामोन आरोना ओमफ्राय सेम मैयानिया बांसिन जोहोमोन ओमफ्राय मैयानिफ्राय बिसोरबो सेकेन्ड जोहोआनो आरोना बैयो एसे बोरैबा जिया नाङाहाय आं हानाय नङा गाननानै मानसिया गरम मोनबाय थायोबा मा जानो खालि मोजां नुदों डिजाइनखौ मोजां नुदों होनबा जानाय नङाना हरफिनगोन आं आरोना बेखौबो मोनसेखौबो सोब्रांबावबायमोन आङो नाथाय खिन्थु गोजां बोथोरबा लाथारसिगौमोन आं दानो गाननो नांगौ होनबाय नै बिदिमोन आरोना ओमफ्राय लंपेन्टआ बेनो जाहैबाय फास्रा गांसे लंपेन्ट गांसे कुर्ता गांनैमोन आरोना समायबायमोन समायनायालाय डिजाइना नायबालाय मोजां बिदि दंलायोमोन आरोना गेदा दानो माबाया कटन डिजाइन दंथारोमोन कटन आरोना कटन होननानैसो आं बिदि अर्डार हरदोंमोन दा मा बुंबावनो फाइनालि सनाफोर नै बियो बिराद मोजां आरोना आं बेखौ बिराद फसायबाय बेसो दा सुथिया गोलोमदैबो फुगारजायो नै ओरैहाय आरामसे स्र'नो आरोना येस बेखौ आङो हरफिनगोन ओमफ्राय फैसाफोरा हाबफैस्रांबाथाय आङो एकदम नै बेबायदि नांगौबा आलदा कालारखौनो आं अर्डार हरगोन आरोना बेबायदि सिम्पोलानो मोजां आंनि थाखाय बेनो बेस्ट मागो गासिबो एल साइज आरोना ओमफ्राय गुदाम नामा आंलाय गुदाम खेवजायो नामा सानदोंमोन थ' आंबो लागोन आरोना बेयो मोजां र' आं एसे मोजाङै देखायनो मबाइला गोलैबोथ' गैलाहाय दाखालि बिसालाव लेगिन्स बायनानै लाबोनाया बेजों ग्रोब जागोन आरोना ओमफ्राय मबाइलावथ' आङो माने जिन्सजों गाननाय नुदोंमोन आंहाथ' बबाव जिन्सबाव जिन्सआलाय दंनायानो दङ खिन्थु नांथ'ला गरमाव लेगिन्स गुफुरजों आरोना समायलागै दा समाय आंनि थाखाय आखायाबो बेबायदि बेस्ट आरोना ओमफ्राय नैबे मोननैयाबो सुथि मोनब्ला बेखौबो आं आखाइखौ बिसिबां हास'यो होननानै सानबायमोन आरोना बिसिबां हास'नानै बिसिबां लागोन होननानैहाय दा नाथाय बे मोननैया गेट आउट जासिगोन आरोना थ' नोंथांमोनजों आं दिनै आंनि सौफैनायखौनो शेयार खालामबाय गाज्रि मोननांला हाया खर' गिलिर लानानैबाबो आरोना गोदान मोनसे मोनबाबो देखायनो लुगैयो नालाय बेगा बोरमा
ओमफ्राय बेखौ लागोन आरो आङो कालारा अभारथार खिन्थु जा मानसि बायदों देखायखायोना माखौ एथ' मोजां मोजां रिभिउ होदोंमोनथाय बै कुर्ताखौबो माने गोजां बोथोराव बिहरनायमोन खोमा आं नाङा गोलाव खालामजायो बेखौ लागोन आरो आं सोनाखौ ना बेखौ हरफिनला जाबाय बिसोरखौ पेकिं खालामनानै दोनफिनसै दायोनो लगे लगे रिटार्न खालामना होफिनसै आङो जानाय नंला आं नांथारा मामा आयो सोना दासो गोसो जादों आंखौबो देखायनो दे खेबसे सोना खेबसै कमेन्टआव हरबानो जाबाय सोनाफोरनि माइजि नुदों आरो ना बादामालिलिनो बाथ' खालार दे खेबसै ओमफ्राय सोरबा आंनि सोमोन्दै मिन्थिफोर नायफ्रांनायफ्रा साननोबो हागौ मासे खरसा खालामलाबायसै बेलाय फिसायनिखौलाय होननानैथ' बिदि जेबो नङा माने आङो 1000-1100फोरनि गेजेरावनो आरो माने आंनि शपिंखौ फिलाप खालामो होननानै साननानै लादोंमोन माने लाइक कुर्ता गांथामसो लानोसै आङो बिदि सानदोंमोन आरो दा ओमफ्राय बेखौ लाबाय आङो बेखौ 254ल' आरोना एकदम बेस्ट मोननाया बेखौनो बेस्ट मोनबाय आङो बेनिफ्रायथ' नैबेयो नै गांब्रै प्रडाक्ट मोनदोंमोन 480 थाखाल'मोन आरोना ओमफ्राय बे दा रिटार्न हरनायाथ' हरनायसै 300 बेसेबांबामोन बेबो बारा लब जानाया मोजां नङा एथ' खम फैसायाव बोरैथ' एथ' मोजां प्रडाक्ट गांब्रै गाहाम हरनो गोसोलाय सुटिनियाथ' एसे माने साबसिन जायोना हेभिसिन जायो बुस्थुफ्रा ओंखायनो माबायासै खोमा आरो बिदि फैबाय आरो नांलायखौ बाथो ओमफ्राय एथ' गोबावजों आङो कुर्ता बायनायावबो बिथाङा आंनो 1000-1200नि खरस खालामना होनो हाला आरो बेखिनिखौ आं साननानै लादोंमोन आरोना थ' हनै रिटार्नसो हरलाबायबाय दा आङो खननै रिटार्न हरनायावथ' आङो मोनथिला गांसेसोल' कुर्ता बिहरनोसै खोमा एबार सुटिनि आरोना बिहरफिनगोन बिहरनाया दाबो गैया दाबो बे गांसेल' सेलेक्टेड जादों आरोना गासिबो सुटि मोनबालाय मोजां जाजोब्बायमोन आरोना जाबायमोन नांलामोन थोथ'थारबायमोन बियो एकदमबारे आंना दाम खमनिसोहाय मानसियानो थ' ओमफ्राय बेजों लोगोसे आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना ओंखामबो सङाखै नै दालि रुनायल' दङ कफि हां जानानै दङमोन संनोसै थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनाय ब्लगखौनो फुराय नायलांबाय आं बेखौनो आंनि गाले गुजाय जिबनखौनो एसे शेयार खालामलायबाय मा गोदान मोन्दों मा गोदान मोनाखै माखौ फसायदों माखौ फसायाखै लाखामानो रोङा खिथानो मोजां मोनो नालाय ओंखायनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय